प्रमद बर' सारनि गेजेरजों जेबो जालिया। बेनिखायनो नेक्स्टआव 2025 नि बिटिसि इलेक्सनाव बा बिटिसि सासनाव हाग्रामा महिलारि सारखौ लाबोफिननांसिगोन। जेरैबादि आसाम गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों बिटिआर एकर्डनि बा बिटिआर एग्रिमेन्टनि जायफोर लेखा बिलाइ पालन खालामनांगौनि लेखा बिलाइ बे ओरैनो गारनानै दोनजादों। थिग बिदिनो प्रमद बर' सारनि फैगौ मार्च मासावहाय दिन्थिनो गोनां भिजन डकुमेन्टसाबो बेबादिनो आसाम गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों ओरैनो गारहरनानै दोनजागोन। बे खोथाखौ बुंदों। आंनि राव नङा बे, बिक्रम दैमारि आदानि राव। दसे खोनासं। बेनि उनाव मोजां आपडेट्स उइथ प्रुफ जोबनाय फारसे आं होनो थांगासिनो दं। बेखौ खोनासंना ला। কৈছো প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ দ্বাৰা একো নহ'ব। প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ ভিজন ডকুমেণ্টছ আৰু এই বিটিআৰ একৰ্ডৰ দফা কি পাৰ্থক্য আছে? একোতো পাৰ্থক্য নাই। বিটিআৰ একৰ্ডৰ দফাবিলাক যেনেকুৱা এনে পৰি থাকিছে, ঠিক তেনেকাই প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ ভিজন ডকুমেণ্টৰ পেপাৰবিলাক এনে পৰি থাকিব। खोनानो मोनबाय। स' हेल' एभ्रिवान, वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों। आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। सावरायनांगौ खोथा बिराद खोब इम्परटेन्ट। जेसेबांनि दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय राव ओंखारदों एसेबांनो सावरायनांगौ खोथाफ्रा गोथौनिफ्राय गोथौसिन जानानै फैयो। मोनसे खोथाया क्लियारखा। I want to clear this जे रायजो राजाफोरखौ थगायनांगौ गैया। रायजो राजाफोरनि गोसोखौसो जै खालामनो हानांगौ। रायजो राजानि मन'भाबखौसो जोङो जै खालामनो हानांगौ। रायजो राजा खुसिबानो राजाया जाबाय थागोन डेम'क्रेसियाव। दिनै रायजो राजाया खेबसे रागा जोंबाथाय नोंखौ बोख्लायनोबो हायो, फेजेननोबो हायो। रायजो राजाफोरनि थाखायसो गासिबो संगठनाबो जोनोम जायो। रायजो राजाफोरनि अननायाव थांना थायो। रायजोफोरनि खुद्रिनायावनो बे संगठनाबो सोरलां बोरलां जायो। आरो रायजो राजाफोरनि मावनो थाखायसो लिडार दैदेनगिरि आफादफोरनि जोनोम जायो। बेनिखायनो रायजो राजाफोरखौ थगायनाया गाहाम लामा नङा। आरो बायसान्स भुल जाफ्लांबायदोंब्ला निमाहा बिनो हानाय हिम्मतआबो थानांगोन। दा खोथाया जाहैबाय बिक्रम दैमारि आदाया बुंदों जोंनि गेजेराव बिराद गिदिर प्रश्न फैयो। बेयो मालाबा ससियेल मिडिया क्रिएटर हिसाबैल' नङा, एसे रायजो हिसाबै मोनसे प्रश्नआ फैयो जे थारैनो बिटिआर एकर्डनि जायफोर लेखा बिलाइ जेराव सागान होदों बे लेखाखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टआ ओरैनो गारनानै दोनदों नामा? जेबो बिलु होआखै नामा? जायनि जाहोनाव दासिमबो एकर्ड इमप्लिमेन्टेसननि खोथाफ्रा पिसपरि थालांगासिनो दं। साननो गोनां बाथ्राया बे। नाथाय बिथांमोना आसाम एकर्डनि खोथाखौ रुजुनानै माखौबा दासिमबो जायाखै होनो एथ' बोसोर जाबाय। बे नङा। जों जेबादि जसआव एकर्डखौ खालामदोंमोन बेबादि जस हिसाबै जों फिथाइखौ मोनाखिसै। बेनि फोरमानखौथ' आं होनांलाया। नाटकआनो जाथों रियेलिटियानो जाथों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिपेन बर' सारानो बुंबाय, डिमान्डसो खालामफिनबावबाय। नाथाय मोनसे खोथायाबो बेनो, आंनि भिउवार्स फलोवार्स बिथांमोनाबो लिरनानै हरदों जे दिनै गुबुननि आन्दलन, गुबुननि डिमान्ड मोनब्ला जों राजा लामा जिरायथिनो हायो, माबा मोनसे डेमनस्ट्रेसन प्रग्राम लानो हायो। नाथाय बिटिआर इमप्लिमेन्टेसना जाफुङैनि थाखाय, खारन बे जोंनि रायजोनिनो, जोंनि ओनसोलनिनो, जोंनि बर'फोरनि लाबालाब नालाय, दा बिटिआर इमप्लिमेन्टेसना आखरे आखर जाफुंजायैयाव दुलाराय बर' फरायसा आफादा मानो डेमनस्ट्रेसन, राजा लामा जिरायथिनाय बेफोरखौ मान लानो हाया होननानै प्रश्न खालामदों सासे आंनि भिउवार बिथाङा। थारैनो बे प्रश्न खालामथावथाव। जुदि जाथारासैबा जों साननाय बादि लुबैनाय बादि बर' रायजो राजानि डेभेलपमेन्ट जागोन बादि आरो बे बड'लेण्ड ओनसोलनि डेभेलपमेन्ट बिटिआरनि बिटिसिनि डेभेलपमेन्ट जागोन बादि जाथारासैबा बेखौथ' दुलाराय बर' फरायसा आफादा निउट्रेल आफाद हिसाबै आरो बेखौ नाजानाय हिसाबै आन्दलनखौथ' लालांबाय थानो हायो। दा बेनि एन्सारखौ दिपेन बर' सारासो
होनो हागोन। दा खोथाया जाहैबाय भिजन डकुमेन्टनि खोथा। फैगौ मार्च मासावहाय प्रमद बर' सारा भिजन डकुमेन्ट देखायनायनि। दा जेरैबादि बिटिआरनि एकर्डफ्रा दफाफ्रा जाफुंजायाखिसै, रन्जन दैमारि सारनि गनाय माखासे गोबां खोथा आरो माबा माबि इनस्टिटिउसन लाबोनाय आरो सिमा बारायनायनि खोथा, बेफोर गासिखौबो लानानै जे ओरैनो नाथ्रोदजानानै आसाम गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों दोनजादों। नाथाय भिजन डकुमेन्टसाबो बेबादि दोनजागोन नामा? आरो बे खोथाखौनो आदा बिक्रम दैमारिया बुंदों। बाव जेबो फिथाइ थाइथावथाव गैया होननानै बुंदों भिजन डकुमेन्टसाव। जेरैहाय बिटिआरनि गेजेरजों माखासे गोहोफ्रासो लस जादों, जेबो फ्रुटफुल जायाखै, फिथाइ गोनां जायाखै। थिग बिदिनो भिजन डकुमेन्टसाबो फिथाइ गोनां, जों बेनिफ्राय जेबो आसा खालामनो हाया। लोगोसे प्रमद बर' सारनिफ्रायबो जेबो आसा खालामनो हाया होनना बुंदों। थारैनो बे रायजो राजाफोरनि थाखाय साननो गोनां। बेफोरबादि मोनसे एकर्डफ्रा बिराद गिदिर रायजो राजानि, दैदेनगिरिफोरनि, आइ आफा नोंथांमोन बयनिबो, सेंग्रा सिख्लानि आरो मावथि बिथांमोननि नाजानाय थै गोलोमदैनि गेजेरजोंसो मोनो। बेफोरखौ खुनु मोनसे ओरैनो लस्टआव थांहोनाया बा लस्टआव थांहोनो नाङा आरो बेखौ जों रायजो राजाफ्रा हास्थायो। खोथायाव बुंनाय मावनाय आरो जाफुंनानै नुजानाय रायजो राजाफोरनि मेगनाव अनेक फाराग थायो, नङा होमबा? रायजो राजाफोर, जों रायजो राजानि मेगनाव जाफुंनानै नुजासार जानाय खामानिया आरो खोथायाव बुंनाय आरो खामानि मावनाय बिराद फाराग थायो। दा मा सानो रायजो राजाफ्रा बेनि सायाव मोजाङै कमेन्ट्सआव लिरनानै हरबानो जाबाय। लोगोसे बिक्रम दैमारि आदा बुंनाय खोथा, बिनि सायावनो थर्न फोरमायदों। प्रमद बर' डाঙरियार भिजन डकुमेन्टस আৰু বিটিআৰ একৰ্ডৰ দফা কি পাৰ্থক্য আছে? একোতো পাৰ্থক্য নাই। বিটিআৰ একৰ্ডৰ দফাবিলাক যেনেকুৱা এনে পৰি থাকিছে, ঠিক তেনেকাই প্ৰমদ বড়ো ডাঙৰীয়াৰ ভিজন ডকুমেণ্টৰ পেপাৰবিলাক এনে পৰি থাকিব। চেণ্ট্ৰেল চৰকাৰ আৰু ৰাজ্য চৰকাৰে যেনেকৈ এনে পেলাই ৰাখিছে প্ৰমদ বড়ো ডাঙৰীয়াৰ বিটিআৰ একৰ্ডৰ দফাবিলাক, এনেকৈ প্ৰমদ বড়ো ডাঙৰীয়াৰ যিটো ভিজন ডকুমেণ্ট এইবিলাকো পেলাই ৰাখিব না, একোতো নাই। তাৰ কাৰণে এই ভিজন ডকুমেণ্টৰ দ্বাৰা ৰাইজে কিবা আশা কৰিব পাৰে জানো? একোতো আশা কৰিব নোৱাৰে। প্ৰমদ বড়োৰ দ্বাৰা কিবা এটা ডাঙৰ আশা কৰিব পাৰে জানো? ৰাইজে নোৱাৰে। তাৰ কাৰণে কৈছোঁ প্ৰমদ বড়ো ডাঙৰীয়াৰ দ্বাৰা একো নহ'ব। বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী প্ৰমদ বড়োৰ দ্বাৰা একো নহ'ব বুলি একো আশা কৰিব নোৱাৰাৰ দৰে তেনেকুৱা এই ভিজন ডকুমেণ্টছ একো কামত নাহিব। কৰিব পাৰিলেতো ভালেই আছিল। বিটিআৰ একৰ্ডত দেখোন ভাল ভাল কিছুমান দফাবিলাক আছে, এইবিলাক কৰি দেখাওক না। আৰু এই নতুনকৈ যিটো ভিজন ডকুমেণ্টছ এনে কি বস্তু? বিটিআৰ একৰ্ডত দেখোন গোটেই বস্তু আছে। এইবিলাকে যদি প্ৰমদ বড়ো ডাঙৰীয়া যদি একো কৰিব পৰা নাই, এইটো আৰু ভিজন ডকুমেণ্টছ বা কিবা এটা নতুন সপোন দেখি কি লাভ আছে? একোতো নাই। তাৰ কাৰণে ৰাইজক সজাগ হ'বলৈ অনুৰোধ কৰিছোঁ। আমি বিটিআৰখন বা এই পিটিচিখন ভালদৰে চলাই লৈ যাব লাগিব। অন্য ঠাইৰ পৰা যে আহিব পৰা কিছুমান বিজনেছমেন আৰু কিছুমান বেপাৰী, তেখেতসকলৰ পৰা আমি ৰক্ষা কৰিব লাগিব এই বিটিচিখন। কাৰণ আমাৰ বেপাৰীৰ পৰা এই ল'ৰা ছোৱালীৰ পৰা এই ইউথছৰ পৰা গোটেই মানে এতিয়া বেকাৰ হৈ গৈছে। তাৰ কাৰণে এইবোৰ সমাপ্ত কৰিবৰ কাৰণে আমি হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াক পুনৰ এই বিটিচিত ৰাজা বনাবৰ কাৰণে, শাসন আনিবৰ কাৰণে আমি ৰাইজক অনুৰোধ কৰিছোঁ। থেংক ইউ। So thank you for watching. Love you.